बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलावहाय तो इन्टारेस्टिं आपडेट होलांनो सानदों आं नोंथांमोननोहाय तो नायलांबाय थायोब्लानो जाबाय भिडिअआ एसे आलादा रोखोमनि जागोन आरोना तो निश्चय नोंथांमोना मिथिनो मोनखाबाय जानांगौ टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै दिनै आङो बेबायदि माने भाइरेल भिडिअस बा बायदिसिना गोसारबाय थानाय भिडिअ बा गोसारफ्लेबाय थानाय भिडिअफोरनि सायाव आङो सावरायनो सानाखै कारण दिनैनि दिनावहाय जोङो बयबो मबाइल बा नैबे नेट पेक बा इन्टारनेट गैयाब्ला जोङो थांनानै थानाया जोबोद गोब्राबसै ना नांगौबा जोङो सानसेयाव ओंखाम मोनजायालासिनोबाबो थागोन थेवब्लाबो मबाइलाव जुदि नेट पेक गैयाब्ला जोंनि खर'आ खामानि होआ बेबायदि जालांबाय दा दिनैनि दिनावहाय बयबो मबाइलखौ इउज खालामो बा नेटखौ इउज खालामो तो जोङो गोबांथार गोसारबोबाय थानाय भिडिअस जोङो बे साननैसोआव गोबां नायबाय आरो बेसेबां नायबावनो नायोब्लाबो माने भिडिअफ्रा जोबा दिनैनि दिनाव ओरैबायदि माने कन्टेन्ट क्रिएट खालामो ना मोजां मोजां कन्टेन्ट क्रिएट खालामो तो भिडिअसफोर फैबाय थायो स्क्रल खालामबानो स्क्रल डाउन नारख्लाय खालामबाय थाबानो भिडिअसफ्रा फैबाय थायो बायदि रोखोमनि मोजां रोखोमनि कन्टेन्टबो फैगोन गाज्रि रोखोमनि कन्टेन्टबो फैगोन माने जोङो गोसो बायदि चइस खालामनानै जोङो नायनो हायो आरोना ओरैबायदि दिन फैबाय माने इन्टारनेटआ जोंखौ कब्जा खालामनानै दोनजोबबाय आरोना तो बिसिबा गिदिर मोनसे प्रिथिबि बा बुहुमखौबो आखाइ थारखायाव दोनबाय तो मानसिफोरखौबो बेस्थ' खालामनानै लाखिबाय एक्चुअलि ना तो माथो खालामबावनो आङो दिनैहाय बे बायदिसिना गोसारबाय थानाय भिडिअसनि सायावहाय आङो दिनै सावरायनो सानाखै खारन सावरायोब्लाबो बेफोरो जोबा दा जोङो माबा स्ट'रि मोनसे आरो मोनसे माबा बेबायदिनो फिल्म मोनसे जोङो नायनाय बायदि मोनो आरोना जेरावनाखि जोङो कल हो ना हो नायनानै जोङो गाबगुलायो तो बेबायदि मोनलायलाङो आरो तो दा माथो सावरायबावनो आङो दिनैहाय बेबायदि जेबो सावरायनो सानाखै आरोना तो जास्ट आङो दिनैहाय नैबे फोथाराव दंफैयो आरो नोंथांमोननो आङो बे ब्लगखौनो लानानै फैनाय जाबाय आङो नै एकदम थफ्ला थफ्लि लानानै फोथारावसो दंफैयो आरोना तो माथो खालामबावनो हालुवा जिबन जिहेतु मावनानै जानांगोन माबा मोनसे खालामनांगोन ना मानसिनि जिबनावहाय तो एसे माने बिराद डेन्जार फोथारनि खामानिया एसे फोथाराव हाबनानै नायोब्ला मिथिगोन सान्दुङा नै आंनि उनथिंजाय ओरैबायदि सान्दुं दङ आरोना तो थेवबाबो आङो एसे स्प्रे खालामनोसै माने माइयावहाय एसे बेबायदि माने एम्फौफोर जानाय दङ आरोना तो एम्फौ जानायावहाय आङो एसे सारदिनि एकदम माने थफ्ला थफ्लि लानानैसो आङो फोथारावहाय दंफैयो नै तो एसे सारनांगोन नङाबा मोनजानाय नङा दानाखौहाय बा गुन्दैखौ जानो थाखायथ' मावखानांगोन ना तो आङो एसे स्प्रे खालामदिनि खस्थ'ब्लाबो एक्चुअलि आङो दाखालि बावै खनसे माने बेबायदिनो 12टानि सान्दुं गोसायाव ओरैबायदि सारनानै गोबागुखांबाय एकदम गिनाय मोनो आङो दा बेखायनो बिराद गेस जायो नैबे मुलि सुलि बायदिसिना माबा माबि स्प्रे खालामबाना खेथि खालामनाय माने खिगुनानै लाखानाय आरो ओरैबायदि माने मानजा मोनखायो बा थैनायजों समान मुलि सार हासार सार माबा सार हाबबायानो था एबारावहाय एसे अखा दंबावो तो दै थानायनि थाखायसो नङाबाथ' आरो दैबो लाय माबा लाय ना बिराद समस्या तो उपाय गैया दा जेन हक नोंथांमोननो आङो दिनै नैबे ब्लगखौ लानानै फैनाय जालायबाय एसे आं गोलाव दिन जाबायमोन बेबायदि भिडिअ लाबोयैया एसे स्प्रे खालामदिनि नै सिगाङावहाय आङो थांगासिनो दङ नोंथांमोननो एसे दिन्थिगोन आरोना तो मोसौ दामब्रानिबाबो एसे होथारनांसिगोनलाय दामब्रा मोसौफोरबायदि उफाय गैया माथो खालामनो नङाबालाय ना तो बिदिनोसै आरो मानसिनि जिबन मावनानै जानांगोन ना तो एसे दिन्थिलांगोन लोगोफोर मा नोंथांमोनाहाय एमजे आरो प्रिटिनि सायावहाय भिडिअखौनो लाबोबाय थागोन नामा लाबोबाय थागोन ना फोजोबगोन तो नोंथांमोना एसे खिन्थाहरदो आंनि बायदिब्ला एसे माने दोनथ'नायमोनब्ला मोजां जासिगौमोन आरोना बिराद लावलांबाय एसे नायबावनो दानिया लोगोफोर आं एसे ब्रेक लानोसै तो सारगासिनो दं दासिमबो जोबाखै ओरैबायदि मेंबाय मेमब्रां जाजोबखायो माने तो दुब्लियाव हाबबाथ' आरो मेमब्रां जाखागोन उपाय गैया ना आं एसे देखायनि नोंथांमोननो नै आंना थांखिया बेयावनो माइया नैबे माने तो बेयाव सारगासिनो नै बिथिं दंबावो नै जा गोजौ गोजौ जाबायलै माइया नै फुरा गोजौ गोजौ जाबोजोब्बाय
बेखिनियानो आरोना बै खुसेर खनासिम थ' आंनियाव मा मा जगार दं नायनि एसे दै लोंनोसै आंनि मिल्टनाव दै सोना लाबोदों एसे बिराद माने गरम जायोलै हाया फाग्ला दाख्लै बिराद मानजा मोनखादों आङो एसे लोंना लानि र' लोगोफोर आं एसे लोंनानै लादिनि दैखौहाय नै जाबो हाबखाबायलै बिराद गांहाबदोंमोन माने दैया नैबे मिल्टनाव दोनबा एसे गुसु थायो थारमाने दा बेखायनो आङो एसे बेयावनो सोना लाबोबाय आरोना बथल नागिरबाबो मोनस्लाबासै जाथ'बाय एसे दंबावो दानिया नैबे आन्थाखौ आङो सारदिनि आरोना बे आन्थाखौ आरो सारनानै आङो थांदिनि दैयाबो बिनिफ्रायनो लानांगौनो खाथियावनो दै दंखायो नोंथांमोननो आङो एसे दिन्थिलांदिनि आं एसे स्प्रे खालामगासिनो दै दासिमबो जोबाखै नै मोनानायजों जोबनायजों जानोसै आरो माने सान हाबनोसै थ' दिनैनि ब्लगाव आङो बेखौनो एसे दिन्थिबाय माबायदि मोनदों नोंथांमोनहा एसे कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो आरोना थ' सारगासिनोसै नै एसे सान हाबहां जाबाय आरोना बिदिनोसै आरो मेङो बिराद नै एम्फौ दंलै बारा जौआखैनो बेखिनिया बियो माने ब्लेक राइसमोन आरोना गोसोम माइरं गायदोंमोनलै एसे गोसोम माइ जानायावलाय गोथाव दब्लायसे ओरैबायदि मेंखाबाय आं आयु मेंब्रां जाजोब्बायलै वा बिराद मेंब्रां जाबाय मेंनाय मोनो बेयाव एसे दिन्थिबाय नोंथांमोननो माइया जा गोजौलै नै बेखिनिया खेंख्रा खेंख्रि जालांबाय केमेराया बे आन्थाखौ सारबाथाय जोब्बाय आरोना गैला बेखिनियाल'सै जोबनाय बायदियानो जाखाबाय थ' बिदिब्ला लोगोफोर गोलाव खालामला आंनियाबो माने जोबनाय बायदि जाबाय बिदिनोसै दिनैनि ब्लगाहाय एसे आङो दिन्थिबाय नोंथांमोननो थ' फोथारावहाय आंबो एसे बेस्थ' खेथिखौ मावनानै लानानै आरो जोथोन लायाबाबो जायाना उफाय गैया थ' एसे गुन्दै मोनजायो खोमा खस्थ' खालामबाथ' माबा मोनसेखौ मोनगोन बुरजा मोनाबाबो दा जियानो हक गोलाव खालामनो सानाखै भिडिअ'आ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन दिनै आङो ब्लग हिसाबैनो बे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय आरोना थ' गोजोनथोंसै लोगोफोर गोलाव खालामला गोजोन्थों बाय बाय